खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 8 जुलाइ 2020 सुनिबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय मैयाहाय जम्मु एन्ड काश्मीराव 4 उदखारिफोरखौ इन्डियान आर्मिफोरा गावथारदों। मिथिनाय बायदिब्ला बा फोसावनाय बायदिब्ला इन्डियान आर्मिफोरनावबो एसे गुलि नांजिरदों होनना फोसावनाय जादों। लोगोसे मैयाहाय जोंनि बे भारत हादराव 24 घन्टानि गेजेरावनो गासै 35,000 सुबुंफोरखौ कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बे जुलाइ दानाव कर'ना भाइरासआ बांसिनै जादों होन्नाबो फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय सनितपुर पुलिसआ तेजपुर सेन्ट्रेल जेलनि सुपारिन्टेन्डेन्ट जायबा मृण्मय दावखा बिथांखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला मृण्मय दावखाया जेलाव खामानि मावग्रा 2 आइजोफोरखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन होनना फोरमायदों। दा बेनिखायनो बे सुपारिन्टेन्डेन्ट जायबा सनितपुरनि सुपारिन्टेन्डेन्ट बिथांखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव दैबानाजों थैनाया गासै 85 जन जाबाय। लोगोसे कर'ना भाइरासजों थैनाया दासिम गासै 85 जन जाबाय। गुबुन खौराङा जाबाय 80 बोसोर बैसोनि अनिमा बर' बिथांखौ कर'ना भाइरास बेमारनिफ्राय रैखा खालामनो हाबाय। बे खौरांखौ बिथां हेमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों। जोबोर मोजां खौरां लोगोफोर, बे 80 बोसोर बैसोनि आबैखौ कर'ना भाइरासनिफ्राय रैखा खालामनो हादों। बे मोनसे जोबोर मोजां खौरां। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। हेडलाइन निउजफोरखौ बेखेवनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय लकडाउनआ कर'ना भाइरासनि थाखाय जेबो सल्युसन नङा होननानै कर्नाटकानि CM बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों बेंगालराव आरोबाव गोदानै लकडाउन होनाय जानाय नंला होननानै। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय गुवाहाटियाव 19 जुलाइनि उनाव आरोबाव गोदानै लकडाउन होबावनो हागौ होनना फोसावनाय जादों। नाथाय लकडाउनआ जामारगोन ना जामारा बेखौ जों रोखायै बुंनो हाया। लोगोसे गुवाहाटि सेन्ट्रेल जेलखौ कन्टेनमेन्ट जनाव दोननाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय AIUDF नि लिडार बिथां बदरुद्दिन आजमल आरो सिराजुद्दिन आजमल सानैनावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सिराजुद्दिन आरो बदरुद्दिन आजमल बिथांमोननाव सानैनावबो कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों मैयाहाय। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोना आङो भिडिअ लाबोबाय थायो। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।